dishes? Yes, I can do 그 it. 도신자이네 뭐라. Thank you, my dear. Ayo bawa ya gue sih itu. 벨라이 베서바리 마트 도코나जों समायदों. नोङो दख'नाजों समायदोंलै. ओमफ्राय नै समायना सिख्लाया. हेलौ लोगो नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै आरोबाव गोदान भिडिअआव नामा? जों दा मय थांनायदों खोन्थाहरदो दे. जों दिनै लाइमुथियाव थांनो नागिरदों क्रिसमास जानो सासे आदैनावहाय. ओमफ्राय मामिमोनबो दं. ओमफ्राय इसोर एसे बाजाराव थांदों. माने कमला फिथाइ बायदिसिना लायदों ना? ओमफ्राय माबायदि गोसोफ्रालाय मोजां नामा? मोजां मोनदों. आंथ' बिराद मोजां मोनखायोना बिदि थांनोहाय. नाथायबा मोनायावबा मोजां मोना दै. दा आबादथिलि बायदिसिनाखौ देखायनोसै हादाननिखौ मैगं बारि बायदिसिना गय बेफोरखौ देखायनोसै नायनोसै बेरायहैनि एसे क्रिसमास जानायजों लोगोसे बेफोरबायदियावल' ना बेरायनाया सम गैखाया आंनाबो सम गैया नोंनाबो सम गैया बयहाबो सम गैया बयबो इकुवेल आजिखालि बयबो बिजि नामा नै फैबाय आइमोना इमान लाबोबाय नै खमला जेबो लाखिसै जानो हरलाय बयसो हारिफोर गोजा दा सन्ट्रा फानग्रायाबो सिनायलायबावोसो थाइसे बारा हरबाय नै बेहाय थफ्लानियावबो दे जाबाय 50 थाखायाव 6टा हरबाय नेबो दोनथ'नोसै जों दा मोनफैबाय तिनालि तिनालि सफैबाय तिनालि प्लेग्राउन्ड नैबे तिनालि प्लेग्राउन्ड जाहैबाय राइन' बल फिल्ड बेहाय खेला गिदिर जायो अब्ला जों थांग्रोनायसै ओमफ्राय आं फनखौथ' आं दैनो हाला जाहैबाय नों दैदो दे लामाया मोजांखासै ना स्कुटि पिलपिलि लाइन ल'खानै थांबाय थानोसै आं दा दै मोजां मोनला देखायलांगोन नै दै मोनफैबाय दालां गुरनो अन्थाइबारि ने अन्थाइ दङ two birds लामाया बरियासै माथो ने बे गारि गिदिर खारना गुथ'नायबो लेथ'यो इदिन एसे मोजां थाथ'सिगोन गारि गिदिर खारखायाना बेखायनोथ' बे सिगां रोगाग्राफ्रा एसे इदि खारनोगोन जोंनिलाय ओरै सिदा थांबाय थानांगौ मामि बै अट' थांनायालाय जोंथो गासिनोथो नै बेबो ओइ माथो जायगा सफैखो जोङो लाइमुथि फैबाय थानाया मा हाथिदुरा ना मा नै माबा मोनसेथ' साइनबर्ड मोनफैबाय जों बेयो ने आच्छा दे जा टार्निं हाय लामाया हाजोआव फैनाय बायदि मोनलायबाय आं माथो आं सानसेखालि फैला इदि थालखौनो मोनाखै मामि ना जोंनि जोंगामोन बेनो माने होमब्लालाय आं दिनै दस्रा मोनफैखो माने बै टाइमाव गावबा गाव सालायनानै फैनायखाय जेबो मोनाखैमोन दां स्कुटिजोंसो फैदोंमोन ना जायगाफ्रा लामाजों दुब्लिजों एटाच गोजाखा बरियाहाय आंबो इदिसो लुबैयोहाय लाइब्रेरियाव गादैनायाबो बे सुबुं मावदेनाय सुलालायबो नुखादा नै बेसराने बार गानानै फिथाइ थायनायनि नुफैजेनबाय होमबालाय जों दा फट' लानो मोननाय इंलेथ' दिनैहाय मानो होनब्ला दा जों बेसर बिबार लोगो मोननाय इंलेथ गिबि दङ गिबियादि थायराबाय बेजोंहाय बस्ति गोजासैहाय बेसर बागान बारा नुवा बेसर गायथारनांगौ सोरां बाजार बोरैथो आरो जों एसे दाबाव दा सिदा गयंथ' सिदा गयं सा आरो सोनाब सा इदिसो लामाया नामायनाय गैया थांबाय थागोनसै बाबा दं नै जोङो पाइलट बाबुआ फार्स्ट टाइम सालायनानै डेन्जार नै पाइलटना सोरनोबा मालाबाफोर हावलात नांगौला बे पाइलटखौ लिंहरबानो जाबाय कन्टेक्ट खालाम हावलात मिन्स हायर हायर फैसाजोंसो ने इदिनो थाङा दा एसे लामिन लागोन ना मानो होनला निसाय डिस्टेन्सखौ लानानै माने खालि पाइलटखौल' नांगौलाबो नैबे माबायावहाय भिडिअ नायनानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो ओमफ्राय आरो मालाबा सोरनोबा गारि नांगौबा गारिजों पाइलटजों डाइरेक्ट मोनफागोन आरो ओमफ्राय बे टाइमाव एसे चार्जआ बारा जाहैगोन आरो ने ओमफ्राय नै उनावहाय आयु बाबाया गुवारसि आइदोंमोन बिबारा गुफुर हाग्रानि मोनामजारि बिबार लोखोना बिबार होस बारफ्रुजोबखादों हमनानै लाबाय आं दिनै शिलंआवनो बेरायदों सानबाय आङो
มันขึ้นไหลไปไหนบริดจ์มันไปไหลไปมาจากเบบ้าได้พอดงนะมาเบียวเบเนี่ยมาได้จากเบเบ Ini namaได้มาที่บิเลเลสูเลยได้ยานั่นนี่วิจินจาก 저기 가다 당내 시다 โมบิจัง 뭐이죠 ไปจังได้บริดจ์ทางเกิด right จังก็ได้ทางบนไอเสียร์บ่าวเบโดกีก็สมจังให้ พี่ก็เข้าไปได้ถูกขนาดเลยถูกขนาดบ้าน ด่านนี้ด่านล้างป่าในก็เกลิมไหลไปอย่างดีนาในให้ไอ้ข้าดูข้านั่นวิดีโอบ้านในเนี่ยนะว่าหันดึงเว้ย 시에스카다 จะกี่เท่าค่ะด่านล้างอันเนอะ เรียนให้เขาจัดสิ ไลมูจิบาซาร์เบาให้วิดีโอบ้านในเพจนี้ใครเนอะ John kata mission tuition. ยูมาที่สคูลมันเจดีวิลเลียมอังกฤษสคูล시잖아 그래 อะไรเบ็ด 사하자 Right. right ไปกิจกรรมไหนก็ได้ไปจังได้ อายุอีดิสมันเนมาเท่งหลามาก็สิปึกสองกิเลมละไหลนี่ จะได้เกินโอดี สไปตาสิกันจังบ่ 오 같이 오도 그지 좋아 ใส่แนวไปดึงมันสไปไปในจังดัส 한둥다 선생님 หาดึงสไลเนอะตุพี่ได้เอ็กซ์เพรสจะไปมาถึงสันในเอาเนอะมันสังกันจะไปเด้ सफैबाय लोगोफोर जायगायाव हा गोदानाव औ ใส่แนวเบรัยแนว जायनाव बेरायनो फैदों बा आलासि जानो फैदों बे जायगायाव जों सफैबाय ओमफ्राय नै मोसालायबावदोंसो คริสต์มาสนี่ क्रिसमास जाबोलै होनलायबावगोनदां दा ओमफ्राय นึงเห็นน่ะ नों อังกันดำนะเนี่ย आं होनालै มันน่ะ I am นั่น not น่ะมาเลยสินะดิบเราบ่มา बरिया โอมาथाजोबो आंनिल' इदि गैया जायगायालाय बरियाखानै थाजा थाजिमनो मैगं थाइगं जाजोबखायो आरोखि बिदियाव बैयाव हनै ओमफ्राय नै समायना सिख्लाया फैबावबाय नै दाबसे जायगायाव जों मैगंजोंहाय मुला आबाद नायफैदों जों आबाद नायफैदों दाना औ आबादाथ' बहुद जाखायो नालाय ओंखायनो बेखौ एसे नायदिंनो फैदों नायदिंनो फैदों जों आदैनि न'आव थांग्रोबाय ओमफ्राय आदैनिफ्राय साहा लोंनानैहाय जों दाबसे जायगायाव लेथ्रा बेलाय बेसरबारि माथो दख'नाजों समायदों नोंनि दख'नाजों समायदोंलै बेहाय बारगासिनो दं ओमफ्राय बैजों थांजाया ए र' नायथारनिलै बिसिमखौ नोगोद जाखादों माथो ने बे जासिनदोंलै इनिफ्रायबो जासिनदों बरिया औ ओइ जों नायजोबगोन र' थौ नों दिनैसो नुफैदों ने फार्स्ट टाइम नुफैबाय गोबावसैमोन हा लानायखौल' मिथियो ओमफ्राय आं नुफैयाखैमोन ना ए नुवाखैमोन ने बैथोनो आंखौ लाबोनांगोन औ औ बैयाव बारगासिनो दं बैयो बारगाबाय हनै ओइ जों दंरा ओइसिम ना औ दा फैफिनगोन ना ओरैनो बेलाय मुराफ्रानो दाबो दं नै औ बे दंफां गोजामोन दा इयो हनै मुरा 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 औ नैबेबो ब्रा नैबे दैया नै दाबो दं आराम माइ गायनो हाबावोसो बे हाया इदिखौनोथ' गोजौ जौसोमोन नै माबायदि दै जाखो नै ओमफ्राय इदिसो खुरखाबाय थासिगोन नामा होमबालाय बा सासेयाव नै रिल्ससो बानायबाय नामा इलाय ओइ मोजां मोनदों दा मोजां मोनदों दा माथो इयावनिसो बरिया जादोंलै ओइ नै आबादना आंनि आबाद थांफिननोसै जों नायखांबाय मोजां जादों बेसरा नैबेखिनि दख' नैबे मोखाङाव मोजां जायाखै आरो बैथिंथ' जाजोबदोंआनो पुरा बिबार बारगाबाय माखासे बारगासिनो दं ओमफ्राय नै ओरै दङ बेबो मोजाङानो जादों बैखिनियावल' गोरान माबायावल' स्पिड ओमफ्राय नों मोजां मोनदों आं जोंनि बेसर बागानखौ आपल'ड होदों ए माबायदि मोनखो आंथ'
बिराद मोजां मोनदों नोंथ' दिनैसो नुदों दिनैसो फार्स्ट टाइम लाजेननायनिफ्राय माइ गायबा फैबावगोन खेबसे माइ गायबा फैगोन दे माइसा गायनो थिनलांनाय माइसा थोनदो औ दा बुंलांनाय औ होनबा देग्लायथ' औ माइसा गायाखैना औ आलदा माइसो अके माइसा जानोसै होमब्ला नेक्स्ट इयाराव महनथाम महनब्रैसो ना थाबायदो थौ let us go मिलायो लादै माइसा एसे गायना होना जागोन ना जायासोनि ओमफ्राय जाब्रेनानै रुंनो नागिरो नैबे दहलायाव देग्लाय गायदो औ मुलाखौ गायदों नै मालाय मुला फोदों हेलौ सफैबावबाय नै दाबसे जायगायाव गिदिं खाबायलै न'खर बेसे हाबखो है हाबबायहाय वाव उदैया माबायदि देमब्रा जाखो सारि न'खरनो ओमफ्राय हानायहैबाय दाबसे ओमफ्राय दोननोसै नामा दा नाया दोननोसै दा भिडिअ'आ गोलाव जानायसै बेयाव बायबाय होनोसै औ बायबाय होनसै बे आदानाव हाबनानै थांखानोसै न'आव थांनायालाय है र' दा थांनायनि सिगां बायबाय होनोसै नोंथां खेबसे दे र' दादानिफ्राय ओंखारला अब्ला लिजाजों आंजों ओंखारफिनबाय न' फारसे दावबायनोसै फिथौ दङ जोंनि उनाव नै आइमोनाबो फैगौ जों थांफिननायसै ना न'आवहाय बेलास मोनाबाय दिनैहाय बेरायनायनि खामानिया दिनैहाय माने थाथ'बाय ना थांबाथाय मोनाहैखासिगोन मोनाखाबायानो बेयावनो मोनाखाबाय आदानियावहाय जिरायबावबाय साहा लोंबावबाय खाजि जाबावबाय दाना गारियाव गाखोना ब्लडसै टुक्लुजों अब्ला लोगोफोर जों गारियाव गाखोफिनबाय न' फारसे हान्थिफिननोसै नै आजलिया खमला जिरदों आंनि थाखाय लाइमुथियाव देनजार आलासि जाबाय जोबथ'बाय दिनै अयथासार न' हाबबायलै गोथावसिन जायोना बारा आदा फैदों आदानो थाइनै हरनो मामे एखौ आदानो हरसाय दोनसै दा माबानो एखौ आदानो हरफा दोननोसै थाइनैल' दोननोसै नामा औ माबा दोनसै बुंहरदो दि नोंया हरिसो ना लामा बाय बाय लोगोफोर जोंनि ब्लगखौहाय लाइक होनानै गालां दे औ कमेन्ट खालामनानै साबस्क्राइब खालामनो दाबावथारलै सोरबा गोदान नायफैदोंबा आरोना होमबा जों थांफिननोसै ना थांबाय आदाया दे दोनबायलै